चिरांनि टुक्राझार ओनसोलनि आइफवालियाव लुफुंनाय दालां बेखेवदों। चिरां जिल्लानि टुक्राझार ओनसोलनि आइफवालियाव भुटान हादरनिफ्राय बोहैबोनाय बिमा दैमानि सायाव दालां लुफुंनो थाखाय 2019 मायथाइयाव हाग्रामा महिलारिया अन्थाइ खाम्फा गायसननायखौ बेखेवनानै होनाय दालांखौ दिनै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवना होयो। बे हाबाफारियाव एमपि रेनग्रा नार्जारी, इएम रनजित बसुमतारी, एमएलए जयन्त बसुमतारी, एमसिएलए माधव छेत्री आरो गोबां आलासिफोरा बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे दालांखौ NESIDS-नि गेजेरजों 68,86,94,656 रां बाहायनानै लुनाय जादों। बे दालांआ टुक्राझारनि सानजा फारसे थानाय गोबां गामि जेरै फाथाबारि, बरफोथार, अगुरि आरो गोबां गामिफोरा हान्थामेला खालामनायाव गोबां खाबु मोननो हासिगोन होननानै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फोरमायो। दिनैनि साना जोंनि बृहत्तर नैबे आइफवालि दालांनि गेजेरजों जे बेखौ बेखेवनाय लोगो लोगोनो जोंनि अगुरि फाथाबारि ओनसोल, टुक्राझार ओनसोल, बेंटल ओनसोल, खैलामैला आमटेका ओनसोल, बे ओनसोलजों मोनसे कानेक्सननि मोनसे लामा खुलिबाय। बेनिख्रुइ आरो गोजोनथावसिन बाथ्रा दं होननानै आं सानो। बेखौ बयबो रायजोफ्रा गोदोनिफ्राय लुबैबोदोंमोन। थांलाय फैलाय दैलां जाबा बन्द जायो, बेबायदि मोनसे थासारिमोन। दिनै बे जेंनाया दिनै जोब्बाय। बे दालांनि गेजेरजों जोंना हान्था मेलाया साबसिन जाबाय आरो बेजों फैनाय लोगो लोगो जोंनि सोलोंथाइनि बेबस्था, जोंनि थांलाय फैलाय फैनाय लोगो लोगो जोंनि बेफार बानिज्यनि बेबस्था बेयो गोख्रों जागोन। गाव दुब्लियाव आबाद मावनायखौ फानहैनो थाखाय दिनै मानसिफ्रा गोरलै जासिगोन। दा रांखान्थिया जौगागोन। गतिके लामा हान्था मेलाया सुबुं समाज जौगानायनि थाखाय बिराद गिदिर मोनसे बिबान दङ। बे दिनैहाय बे आइफवालि दालाङा दिनै बेखौ जोङो मावफुंनानै होसिगोन। आङो बे ओनसोलनि आइफा रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावदों जे जों बयनिबो नाजानायनि गेजेरजों नैबे आइ दैनि सायाव आइफवालियाव जोङो बे आइफवालि दालांखौ जों दिनै मोनबाय। आरो बे दालांनि मुंखौ सासे जोंनि आन्दलन खालामग्रा सासे व्यक्तिनि नामै दिनै दोननाय जादों। बेखौ लानानै जों निस्सय बयबो गोजोननाय मोनगोन आरो फैबाय थानाय समावहाय खालि बे दालां बानायनायावल' थाबथानाय नङा। दिनैहाय जोंनि सापागुरिनिफ्राय खैलामैला जानानै मालिपिटा जानानै बे भुटानसिम थांगोन आरो नैबे दालाङाबो आइफवालि दालाङाबो जोंनि खैलामैला टाच जानानै आमगुरि आरो नैबे माने मा होनो बेखौ फाथाबारि, अगुरि बे गासैबो ओनसोलखौ टाच खालामनानै टुक्राझारजों लिंक जानानै बेबो भुटानथिं थांगोन। गासै ओनसोला दिनैहाय मोनसे मा होनो बेखौ जोंनि बङाइगावजों बा नेसनेल हाइवेजों कानेक्सन जानायाव खोब गोरलै जाबाय। गतिके बेहाय जोंना खुनु गोब्राब थासारि जों मोननाय नङा। बयबो जोंनि जौगानाय लामा फैबाय। बेखौ नोजोर होदों जोंनि आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव, जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि ओनसोलाव हान्था मेलानि जेंना, जानाय लोंनायनि जेंना, दै लोंनायनि जेंना, बे गासिबो जेंनाफ्रा फारसेनिफ्राय जोङो फारि फारि दिनै फोजोबनो नाजादों आरो बे जाफुंसारगासिनो दङ। आरो फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाव जों जिथु सान्थि मोनबाय, जों गोजोन मोनबाय, बे गोजोनखौनो जों गोजोर खालामनानै मोजां दैदेनगिरिनि गेजेरजों, मोजां राजनितिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव जों फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि खामानिखौ जों मावनांगोन। दिनै सोलोंथाइ बिथिङाव दिनै दै लोंनायखौ जों थिग खालामनो हाबाय। दिनै जोंनि आबाद बिथिङाव जों थिग खालामनो दिनै सानगासिनो दङ। बे गासै सुबुं समाज जौगानायनि थाखाय, मोनसे न'खरा सोलिनांगौनि थाखाय जायफोर बिथिंखौ जोंनो नांगौ बेखौ फारसेनिफ्राय जों सुफुंना होनो थाखाय बे सरकारा नाजाबाय थादों। आरो फैबाय थानाय समाव आं मिजिंथियो जिहेथु सरकारा रायजोखौ अनदों, रायजोफ्रा निस्सय जोंनि बे बिटिआर सरकारखौ अनगोन आरो इउपिपिएल हान्जाखौ अनगोन होननानै आं मिजिं दङ। लांखार दैयाव मोनसे दालांनि दोरखार दङ। बेनि प्रपजालाबो जागासिनो दङ। चिरां जिल्लाखौ बिनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय जोंनाव एमपि सासे दङ, एमएलए सासे दङ, इएम सासे दङ, एमसिएलए सानै दङ आरो बिजिनियाव सासे जोंहा मा होनो इएम दङ। दा बेवहाय बे इएम, एमसिएलए, एमपि, एमएलएफोर आरो जोंनि चिरांनि गार्जेन मिनिस्टारा जाबाय जोंनि इउजि ब्रह्म। दा गतिके जोङो गासै बाथ्राफोरखौ साननानै दिनैहाय बबाव दालां नांगौ, बबाव लामा नांगौ, बे गासै बाथ्राफोरखौ लानानै दिनै जों खामानि मावगासिनो दङ। आं मिजिं थिदों नैबे बोसोरसे बोसोरनैनि गेजेरावनो चिरां जिल्लायाव गोदान आरो मोनसे महर लागोन। आरो
थांनाय बोसोरावहाय सारा टुरि बस्तिनि बे दै मैलाखौहाय सार्भे खालामनो थांदोंमोन बे दै मैलानि माबाया बेसेबांसो माबाना दं माबायदि भुटान गेलेमफुनिफ्राय जे दै मैला फैनाय बेखौ लानानै आङो एक्सटार्नेल एफेयार्स मिनिस्ट्रि आरो हम मिनिस्ट्रिजों टेकआप खालामदों बिथांमोना सार्भे खालामना डिसिनि गेजेरजों बेखौ मोनसे जिहेथु बेयो इन्ड' भुटान मोनसे रिलेसनशिपनि मोनसे बाथ्रा दङ थ' गतिके बे इन्ड' भुटान रिलेसनशिपा गाज्रि जायालासिनो बोरै बे जेंनाखौ सुस्रांनो हायो बिनि थाखाय डिसिनि गेजेरजों जों सार्भे खालामदों आरो बिनि जे प्रक्रिया बेयो सोलिबाय थादों थ' गतिके जिथु मोनसे हादोरजों मोनसे हादोर जोंनि भारतजों आरो